खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। गासैबो सोरखारि हाबाफारियाव माहारियारि मेथाइनि सिगां बन्दे मातरम दामनाय जागोन। होखारनायनि सायाव आसाम सोरखारा बिजिरसालियाव देरहाबाय। सनापुराव मोसौ बेदरजों लोगोसे 2 सुबुं हमजादों। हुजेयाव चाइल्ड लेबारनि बेरेखा केम्पेइन खालामदों। इम्फल बमा बेफ्रुनायजों लोब्बा थानाय 3 केसिपि केडारखौ खाबाय। श्रीभूमियाव गंसे लहानि दालाङा बायदों। HS जोबथा आनजादा जागायबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। बन्दे मातरमखौ लानानै जारि खालामनाय जादों गोदान नेमखान्थि एबा गाइडलाइन। मिरुनि नखर मन्थ्रिया फोसावनाय गोदान गाइडलाइन बायदियै बन्दे मातरमनि थाखाय दानिफ्राय गासैबो नोगोरारियानो गसंनांगौआ कम्पालसरि एबा गोनांथार जागोन। बन्दे मातरम दिन्थिफुंनाय समाव गासैबो सुबुङानो गसंथारनांगोन। अब्लाबो सिनेमा हलफोराव बे नेमखौ एसे गुरै खालामनाय जादों। नाथाय सोरखारि हाबाफारिफोराव एबा फरायसालिफोराव बेखौ गोख्रोङै मानिनांगोन। गां 10 बिलाइनि बे गाइडलाइनखौ हादरनि गासै रायजोफोर, मिरुआरि ओनसोलफोर, मन्थ्रिफोर आरो संबिजिरारि आफादफोरनो फोसावनाय जादों। सोरखारि हाबाफारिफोराव 3 मिनिट 10 सेकेन्डनि थाखाय बन्दे मातरम रोजाबनायखौ गोनांथार खालामनाय जादों। 10 बिलाइनि बिथोनाव रोखायै मख'नाय जादों दि जायखिजाया फोरबोआव माहारियारि मेथाइनि सिगां बन्दे मातरम दामनांगोन आरो मेथाइनि समाव सुबुंफोरा गसंनांगोन। मेथाइखौ दामनो हानाय हाबाफारि एबा जायगाफोरनि फारिलाइखौबो मख'नाय जादों। बे फारिलाइयाव फरायसालिनि जथुम्माफोरा दंफायो, नाथाय सावथुन आरो भिडिअ'नि बबेबा मोनसे समाव माहारियारि मेथाइखौ दामनाय जायो, अब्ला गसंनो गोनांथि गैया। बबेखानि सोरखारनि बे नाजानायखौ बन्दे मातरमखौ मुंदांखा खालामनायनि मोनसे आगान होननानै बुंनाय जादों। आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ होखारनाय एबा इभिक्सन खालामनायनि सायाव आसाम सोरखारा बिजिरसालियाव देरहाबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावदों। आसामनि हाग्रा ओनसोल आरो सोरखारि हायाव होखारनायनि सायाव जौसिन बिजिरसालिनि गिदिर राय। मख'नो गोनांदि बावैसो सरुपतार, नगाव, गवालपारा आरो गुबुन गुबुन जिल्लायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ होखारनाय जादों। बेनि गेजेरजों 1,25,326 बिघा हाखौ दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां खालामदों। माखासे दखल खालामग्राफ्रा जौसिन बिजिरसालियाव आर'जलाइ होदोंमोन, जाउनाव गलाघाट, नगाव 10निख्रुइ 15 जौखोन्दो हायाव होखारनो हायाखैमोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि होखारनायनि सिगां मोनसे कमिटि दानांगौ। हाग्रा ओनसोलनि सिमाफोरखौ थि खालामनो थाखाय बे कमिटिखौ दानाय जागोन। बे कमिटियाव जिल्ला कमिशनार आरो जिल्ला हाग्रा मावख'गिरिफोरा थागोन। होखारनायनि सिगां बे कमिटिया अजद होनायफोरखौ खोनासंगोन आरो अजद होनायखौ खोनासंनानै थिरांथा लागोन। आफादनि थिरांथानि 15 साननि उनाव होखारनाय जागोन। होखारनायनि सायाव बे आसाम सोरखारनि मोनसे जारिमिनारि देरहानाय। हाग्रा ओनसोलनि हाखौ दखल खालामोब्ला होखारनायनि मोनथाय सोरखारहा दं। होखारनायनि दानसे सिगां नटिस होनांगौमोन, नाथाय जौसिन बिजिरसालिया बे समखौ खमायनानै 15 सान खालामनो बिथोन होदों होननानैबो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। रिपर्ट बायदिब्ला जौसिन बिजिरसालिया होखारनायजों सोमोन्दो थानाय गासैबो केसफोरखौ बोखारबाय। बिजिरसालियाव मोन 6 केसफोर दंमोन। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियावनो थानाय सनापुराव आयेन बेरेखा बेदर। सन्देह गोनां मोसौ बेदरजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हादों। बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। रिपर्ट बादिब्ला सनापुराव मोसौ बेदरजों लोगोसे इजाजुल हक आरो मजिदुल हक मुंनि 2 सुबुंखौ हमनो हादों। बिसोर 2बो सुबुङा नगाव जिल्लानि जुरियानि थागिरि। इजाजुल आरो मजिदुलआ बांसिनै हिन्दु सुबुं थानाय ओनसोल तुलसीनगराव आयेन बेरेखा मोसौ बेदरखौ गंसे बाइकजों लाबोखुमादोंमोन। नाथाय बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरा हमनानै सनापुर पुलिसनो गथायनानै होयो। मिथिनो हानाय बादिब्ला जब्द खालामनो हानाय बेदरखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादोंमोन बेनि बागै मावख'आरि महरै रोखा खालामनाय जायाखै। जायगानि सुबुंफोरा दाबि खालामदों दि माखासे सन्देह गोनां सुबुंफोरा बे ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो थाबोगासिनो आरो बेफोरबादि आयेन बेरेखा खामानिफोराव लोब्बा दंबोयो। आयेन बेरेखा मोब्लिब फोनांजाबनाय आरो माखासे थागिबिफोरनि थाग्रा खुलिफोरखौ गोख्रैयै जौगाहोनायनि सायावबो दुखु मोननाय फोरमायदों जायगानि सुबुंफोरा। ओरैहाय भेटेरिनारि बिफाननि बिबानगिरिफोरा थांनानै जब्द खालामनाय मोसौ बेदरखौ आवथायाव लाहैयो आरो सनापुर पुलिसआ बेनि सायाव नायबिजिरगासिनो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। जिल्ला खुंथाया पुलिस बिफान आरो लोगोसे ओनसोलनि गुबुन गुबुन आफादफोरनि हेफाजाबै बुधबारखालि चाइल्ड लेबारनि हेंथायै मोनसे केम्पेइन खालामना हजाय जिल्लानि लंकानिफ्राय गासै 7 गथ'साफोरखौ रैखा खालामनो हायो। मिथिनो हानाय बायदिब्ला देहा आरो सोलोंथाइ बिफानजों लोगोसे गुबुन आफादफोरा यानखा ओनसोलनि गोबां हटेल, गेरेज, नार्सारिफोराव नायदिंनाय हाबाफारिखौ मावफुंदों। बे नायदिंनायाव गथ'सा अनसाइ आफाद आरो NGOआबो बाहागो लाफादोंमोन। बेनि अनगायैबो आफादफोरा गथ'सा लांखारनाय जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बुंदों। बेनि सिगाङावनो फेब्रुवारि दाननि जागायजेननायाव गुवाहाटीआव 6 बोसोरनि थाखाय नखराव खामानि मावनो नारसिनजानाय 13 बोसोरनि सासे हिनजावसाखौ गंसे नखरनिफ्राय बोखांनो हादोंमोन।
मणिपुर पुलिसा इम्फल सोनाब जिल्लानि सिंजामै पुलिस थानानि सिङाव थानाय लिंलं साजिं ओनसोलाव बमा बेफ्रुहोनाय जाथायाव लोब्बा थानाय केसिपिनि 3 केडारखौ हमदों। सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनाव बिसोर 3 केडारखौ पुलिसा इम्फल सोनाब आरो इम्फल सानजा जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय हमनो हादोंमोन होनना रिपर्टआव बुंदों। बिसोरनि गेजेराव सानैखौ इम्फल सानजा जिल्लानि लामालाय पुलिस थानानि सिङाव थानाय साना मायाइ लैखाइनि लाइस्राम बुल्लु सिंह आरो इम्फल सोनाब जिल्लानि सिङाव थानाय लालाम्बं टकेलाम्बाम लैखाइनि पुयामासा डेभिड होनना सिनायथिदों। बेनिनो हमजानाय 3थि सुबुंखौ इम्फल सानजा जिल्लानि खुराय खंपाल सजर लैखाइनि निंथौजाम सालाम्बा सिंह होनना सिनायथिदों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला सिग्रोमनायाव हमजानाय सोद्रोमाफोरनिफ्राय गंसे MN01 AK 3615 मारुति जिपसि गारि, गंसे मेगजिनजों लोगोसे गं 45 पिस्तल आरो 17 राउन्ड गुलि, गं3 मबाइल, गंसे वालेट आरो आधार कार्डजों लोगोसे गुबुन गुबुन दायगोनां मुवाफोर जब्द खालामनो हादोंमोन। बे समाव बेफ्रुनायाव दायनिगिरिनि बिफावखौ मिथिनो थाखाय आरो जाथायजों लोब्बा थानाय गुबुन फोरमायथिखौ मिथिनो थाखाय पुलिसा गोख्रों नायबिजिरनाय जायो। श्रीभूमियाव गंसे लहानि दालांआ बायदों। बुधबारखालि फुंनि 11:30 रिंगासोआव श्रीभूमि जिल्लानि आसिमगर आनिपुर लामायाव सिलां दैमानि सायाव थानाय लहानि दालांआ बायो। जाउनाव गासैबो रोखोमनि थांलाय फैलाय आरो फोनांजाबनाया बन्द जानो गोनां जादों। सांग्रांथि गैयै अभारल'ड डाम्पारफोरनि खारनायनि जुनैनो सिलां दैमानि लहानि दालांआ बायनायनि अजद होदों जायगानि सुबुंफ्रा। लोगोसे बेयो मोनसे जाफेरै जाथाय होननानै बुंदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिलां दैमानि दालां बायनायाव गंनै डाम्पार, गंसे वागनार, गंसे एल्ट', गंसे बाइक आरो गंसे ट्राकआ दैयाव गलाङो आरो गेदेर खहा जायो। बे दुखुनांथाव जाथायाव सानै सुबुङा गोब्राब जखम जादों। बेनिनो सासेखौ श्रीभूमि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों आरो गुबुन सासेखौ सारगुला देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बे जाब्रबथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो सार्कल अफिसार सौबिक दत्तआ पुलिस हानजाजों लोगोसे जाथायसालियाव रावना होयो। बे जाथायनि उनाव रैखाथि अपारेशन आरो ट्रेफिक कन्ट्रलनि थाखाय नाजानाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बोसोरसे जास्लाबैयावनो बे दालांआ माबोरै बायखो बेयो मोनसे गेदेर सोंथि आरो खामानिनि मानदान्दानि सायाव सन्देह सोमजिहोदों। दिनैनिफ्राय जागायबाय 2026 मायथाइनि HS जोबथा आनजाद। इंराजि आयदानि आनजादजों जागायदों HS जोबथा आनजाद। देग्लायनि HS जोबथा आनजादखौ रायजोनाङै गासै 821 मिरुफोराव खुंनाय जादों। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बोर्डनि खारिथि बायदियै देग्लायनि HS जोबथा आनजादाव गासै 3,30,744 फरायसाफोरा बाहागो लादों। बे बोसोरनि HS जोबथा बोसोरनि आनजादाव 2,47,865 बिजाथिफोरा आर्टस स्ट्रीम एबा आरिमु आयदायाव नुजाथिदों। बेनिनो 1,02,648 फरायसुलाफोर आरो 1,45,212 फरायसुलिफोर आरो थामथि आथोननि सासे बिजाथि दं। बेबायदिनो बिगियान एबा साइन्स आयदायाव गासै 61,568 फरायसाफोरा बिगियान आयदायाव जिरायदों। बेनिनो सा 34,801 हौवासा आरो सा 26,762 हिनजावसाफोर आरो सासे बिजाथिया थामथि आथोननि। गुबुन फारसे फालांगि एबा कमार्स आयदायाव गासै 19,806 बिजाथिफोरा आनजादाव जिरायदों। बेनिनो 13,781 फरायसुला आरो 6,024 फरायसुलिफोर। भकेसनेल स्ट्रीमाव गासै 1,505 बिजाथिफोरा आनजादाव बाहागो लागोन। भकेसनेल स्ट्रीमाव सा 619 फरायसुला आरो सा 887 फरायसुलिफोर। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।